बाथौ सोरजिगिरिनो बयबो थालायदो दे जों खैना लायनो थांसै ओंखारबाय नै न'निफ्राय दे बेनो जोंना मेथाइआ खैना लायनो थांबाय खैनानि गारिया बेनो थौदा गाखोदो थांसै उन्दैयाव फैगोन उन्दै बेयो खालिनो थांखानांगोन नोंसोरो Ada karena kan ada.
दिनैनो गारना लाखा Itulah. मोजां मोनगोन बिराद खुसि जादों आदायानि दानिया लाना फैदो दिल्लीनिसो मेकआप आर्टिस्टआ दिल्लीना तामिलनाडुनि Ini silaiti जाहैबाय आरो दा गाननो नोंसोर हाबाया जादों जायाखै होनना बुंगोन ना Ini saya ke Bandung moncel aja. Solilainang. Lazina dibekanai becing sekitar beli Gối
Hang ni da phung say, mơ ni long la.